रावबो मा खालामनानै मिथिङाबो खेबनै जाबाय रायजोफ्रा होनदों आरो गामियाव सोआ बिदि होननानै बुङो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौ फिन खनसे बरायफिनबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ देखायनो होननानै आखायाव लादों आरोना। बे भिडिअआनो जाहैबाय आं नोंथांमोन दाख्लै ससे थांनाय भिडिअ एसेब्लाबो ससेब्लाबो नैबे न'खौ आं एसेब्लाबो देखायदोंमोन आरोना। ओमफ्राय न'आव ओइदिनखालि मानसि गैयामोन नालाय, थ' आं ओरैनो जास्ट न'खौल' देखायलांदोंमोन आरोना। ओमफ्राय दिनै फैफिनबाय आङो मोनसे भिडिअ बानायफिननो होननानै। थ' एसे दुखु गोनां जिउ माने खुंनानै दं नालाय, थ' बयनोबो जोंनि बर' समाजाव माबायदि रायजो जानानै दं बेफोरखौ एसे नोंथांमोननोबो फोरमायनो, नोंथांमोनाबो जाहाथे बेफोरनि नलेजखौ मोनो, बेखौनो आं नोंथांमोननो एसे फोरमायफिननो होननानै नैबेयाव फैफिननाय जादों आरोना। जाहाथे नैबे न'खराबो एसे एनैबो दुखु खस्थ'यै रायजो जानानै दं नालाय, एसेबाबो सहाय मोननो थाखाय आरोना। जाहाथे नोंथांमोनाबो अननानै एसे एनै हारसिङै दं माबा मोनसे हेफाजाब जाहाथे होलायलायो, बिनि थाखायनो आं माने नैबे भिडिअखौ नोंथांमोननो देखायनो होननानै लाबोफिननाय जादों आरोना। ओरै दानि रायज्लायनानै मिथिलायबाय। ओमफ्राय दा मोजां गाज्रि बोरै बेबायदि जाखो, बोरै बेबायदि जायगायाव रायजो जानो गोनां जाफैलायखो, नोंथांमोना एसे नायनानै लादो आरोना। नोंथांमोना खोनासंनानै लादो बोरै बेबायदि जाफैलायखो। ओमफ्राय न'आ नै बेबायदि अबस्थाया एखेबारे आं दाख्लैनो देखायखाबाय नोंथांमोना, एकदम हाब्राङावसो आरोना। नैबिजाय ओरैजाय दै बोहैनाय, ओरैजाय दै दङ, ओमफ्राय बाथौआ बे, ओमफ्राय न'आ नैबे आरोना एखेबारे हाब्रां बेबायदि। एखेरानि बाख्रिबो बायबाय। दा आब'नि नामखौ मा नाम होनो ओरैनो? थेमासि। थेमासि। ओमफ्राय आब'आ बोरै बेयाव फैलायनानै बिदि थाफैलायखो एसे खोन्थाना होदो दे। सिगां फार्स्ट टाइमाव नोंसिनि न'आ बबेहायमोन, बेयाव बोरै फैनानै थाफैलायखो, बोरै मोनफैखो एसे खोन्थाना होदो दे। सुथापारानिफ्राय बिदिनो आलाय सिलाय जाबाय, गथ' गथायबो आलाय सिलाय जाबाय। ओमफ्राय हा नागिरनानै थाफैबाय आं, ओइ कैलासपुराव दंमोन। ओमफ्राय नैबे हाखौ बायनानै लाफैदों आरोना। ओमफ्राय मोनसे खोथा जाहैबाय, बे हाब्रांखौ बोरै मोनखो नोङो? बे हाब्रांखौसो बोरै बायना लाफैखो हाखौ नोङो? बेलेग हा मोनाखिसै? थगायनाय बायदि जादों। आदा समबारमोन। फैसाखौ एडभान्स लाग्रोबाय 10,000, ओमफ्राय उनाव हा सुनायाव 20,000 होबाय। बेखौ सुनो नागिरो, बेखौबो होआ, बेखौ सुनो नागिरो, बेखौबो होआ। बेबो बन्दक दंमोन नालाय। दा ओरैहाय सुबाय, सुनानै बिगासे होबाय, बिदि जादों। बे समावनो आं माने दा हाखौ रायलायदों नालाय, हाखौ एसे नोंथांमोननि हानि कन्डिसनखौ आं नोंथांमोननो देखायग्रोगोन दे। हाया माबायदि कन्डिसन, नोंथांमोना नायबा आसुरित जागोन माबायदि जायगायाव न' लुनानै दं। आं माने आब'जों एसे रायलायनायनि सिगां आब'आ खोन्थानायनि गेजेरावनो दा रायलायफिनगोन। दा हानि उननिफ्राय रायलायफिनगोन आरोना। थ' हाया माबा कन्डिसन नोंथांमोननो देखायनि आं नायनि। न'आनो एकदम नै बेबायदि आरोना। न'आ एखेबारे नै बेबायदि हाब्राङाव नायनो हागोन नोंथांमोना। नै आं दाख्लैनो नोंथांमोन देखायखाबाय। एसेल' बाहागो माबानानै दं आरोना। ओमफ्राय ओरैजाय एखेबारे हाब्रां गोजा, नै ओरै हाब्रां गोजा, ओरै हाब्रां गोजा, ओमफ्राय एकदम ओरैजाय सब नैबे हाब्रां गोजाना। नै बेबायदि हाब्रांखौ ओमफ्राय बेसे लाखो नोंनियावहाय? 30,000। बे हा बिथाल', ओमफ्राय बेलेग दंबावो? बिथाल'। ओमफ्राय दा बेवहाय नोंहा सोर दं ओरैनो? जोंहा बे न'आव जेनेबा नों सोर थायो जेनेबा? नों हारसिं थायो? ओमफ्राय हौवाया बेसेबा गोजानावसो। बबावबा खामानि मावहैयो नामा? बिदिनो फैनो होआ नालाय। मानो फैनो होआ बेखौ खोन्थादो एसे। रावबो मा खालामनानै मिथिङाबो खेबनै जाबाय, रायजोफ्रा होनदों आरो गामियाव सोआ बिदि होननानै बुंदों। माबा मोनसे दायमाव दं आरोना जायखिया? दायमाने बिहामजोखौ जुमाय लोंनाय मानसि गोदोनायाव सेरेबफ्लांदों, बै मोसौ फिसाखौ बुदोंमोन हर गेजेरावसो। बेबो बिहामजोआ मोसौ फिसाखौ बुदोंमोन? बुदों होनदों। ओमफ्राय बुनायनि थाखाय, गोदोनायाव सेरनायनि थाखाय दा फैनो होआ आरोना? मिटिंखौ खेबनै जादों आरो रायजोफ्रा होनबाय थाथ' होननानै बुंनायखाय आं दा बे हाखौबो गोदो आं फैसा होनाय बायदि बेबायदि फैसाखौ होफिन बिदि होनदों आरो। बेबो बन्दक लानाय दङ 9,000। नों लादों आरोना? 30,000। बोरमा मोसौनि थाखायनो माइखौनो मोननो नागिरा, जाजोबथारदों। ओइ सिं एसे दं, न'आव जाबनानै दोनदां। ओमफ्राय बेसे गोबाव जाखो बे माबानाया, बेखौ जि होखारनाय? बोसोरनै। बोसोरनै जाबाय?
सिगां जमा दंमोन आरोना बेयावनो दंमोन दा मा जायगायाव दंहैयो होनदों थिराथिं सिमोनाव फैबाय थायोमोन दा ओरैनो रायलायनाय जागोन ना जाया नोंजों एसे कन्टेक्ट बिदि मबाइलफ्राव रायलायनाय जागोन ना जाया मालाबा रायलायो गाव मा होनो फैनो होनो ना फैयानो फैनो माने इयाव सोआ नालाय सोखाया आरोना खननै खनथाम जाबाय आरो जोंनाव फैनानै थांखुमानाया ओमफ्राय दा नोंना गथ' गथाय माने गावनिया सानैमोन दा गदाय लानायनिया बेखौबो बे हा बिगुमानि नोंनि इसानि गथ'आ फरायनाय गथ'खौनो खामानि मावनो लांफानानै गथ'आ दासिमबो गैया गोमाहैबाय आरोना गोमाखोना ना अबावबासो थादों अरुणाचलावसो थांखो ना माखो दिनैसिम खबर गैया आरोना हौवासा गेदेरा माबायाव दं राष्ट्र महाराष्ट्रआव दं आरोना जोबोद खस्थ' बेबायदियाव ओमफ्राय दा मा मावो नों आबौआ मा मावनो थायो जेनेबा आरो आङो थास' बिदिनो बायखांलाबायनानै फानो थासुमलि हाथायाव लाङो आरोना हाथाय लाङो मंगलबार हाथायाव लाङो नामा मंगलबार हाथायाव लोगो मोननाय जाया जे गाबोन लांलां ओमफ्राय बिस्थिबाराव लांसैलाय ओमफ्राय हाथाय जेनेबा खेथि बाथि नैबेखौ गायदोंमोन नामा नैबे दा नुहुरनायखौ बेखौनो गायदोंमोन बेल'ना खेथिया बेल' गाव थानाय समाव आदि गायदोंमोन आरो मोनदोंमोनबो बोसोरनै बोसोरथाम जाजादोंमोन माइरं बायनानै जानाङामोन रेसन कार्डबो गैया जेबो गैया ओमफ्राय बेजों लोगोआवसो आं दा नों रेसन कार्ड होनना बुंनायखाय गोसोखांबाय आरो आं दायो नोंनावथ' आधार कार्डबो गैया होनना बुंदों बेखौबो बानायनानै ला एकाउन्टबोथ' गैया होनना बुंदों बेखौबो बानायनानै ला नङा होमबा बेजोंसो ओमफ्राय दा नोङो आधार कार्डबो गैयाबा रेसन कार्डबो गैयाबा सरकारा नोंनो बोरै न'खौ होगोन दाख्लै सुदोंमोन जानो नोंनाव बिदि साफायदोंमोन जानो जिहेथु बानायदोंमोन ओमफ्राय जब कार्ड दङ जब कार्डबो गैया दा सोर प्रब्लेमा बेनो दा नोंनो न' हरनो होनबाबो सरकारा न' हरनो होनबाबो दा नोंसोरनो न' हरनो हानाय मानो होनबा जब कार्ड गैया नङा आधार कार्ड गैया आधार कार्डनि थ्रुयैसो जायो नालाय दा बेफोरखौ बानायनानै ला दा बेफोरसो मेन बुस्थु नालाय बेफोरखौ बानायना बिहामजोखौ बानायना हो होननानै बे राष्ट्रनि हिनजावा बिहामजो जायो बाहुनिनिया मिमि फालिया दाथ' बेथ' बानायनो हायो माखौ जब कार्डखौ बानायनो हागोन खिन्थु नोङो बे आधार कार्डखौ बानायना होनो हानाय नङा इयो एकाउन्टखौ बानायना होनो हानाय नङा नोंसो बानायना लानांगोन बेखौ बे आधार कार्ड थाबासो रेसन कार्ड थाबासो बे बानायना होनो हागोन इयो बिदि माने माबानायावबा मा नांगोन बे आधार कार्ड बानायनायाव साफाराव मोनदोंमोन थ' रायलाय गासै खोथाखौ मिथिजोब्बाय आब'निफ्राय माने आब'ना जेबो गैया आरोना माबायाव नोङो आधार कार्डआनो होन भटार कार्डआनो होन रेसन कार्डआनो होन गुत्तै ए टु जेड मुथथे जेबो गैया आरोना थ' बिदिब्ला नोङो माबानिफ्रायबो नोङो पन्सायत लेभेलनिफ्रायबो नोङो न' आइवाइ न'फोरखौ मोननायनि चान्सआनो गैखायाबा होनबा नङा होमब्ला बेफोरखौ बानायजोबब्लासो गासैबो माने नोङो न'खौ मोनगोन आधार कार्डनि थ्रुयैसो मोनो नालाय जब कार्डनि थ्रुयैसो मोनो नालाय दा जेबो गैया बे बोसोराव बेयो न'खौ जिअ'टेक बानायनोबाबो मोनखानाय नंला आरोना बेनिखायनो आं सानदों माने आब'नि बेबायदि एकदम बिदि देरा गेग्रेबाव थायो नालाय थ' बहुत खस्थ' हारसिं थायो हौवायाबो दानि खोन्थानाय बायदि अरुणाचलावसो माने एसे दाय मावनायनि थाखाय गामियाव फैनो होजाला होनना बुंदों आरोना थ' बेनिखायनो आबो हारसिं माने ओरैबा ओरै बे हाथाय बिदिनो मैगं एसे एनै लांनानै गावखौ जिउ खुंनायाव एसेब्लाबो बेबायदि जानानै दं आरोना ओमफ्राय आं दानि खोन्थानाय बायदि खेथियाबो नैबेबायदि बानायदोंमोन बेयाव बे माइयानो जायानो जेबो गैया बेयाव बानानै माइ सेस माबा गोजा नारा गोजा बेवहाय जेबो खेथिनि नामल' माने गायनायाव खस्थ'ल' आरोना बेयाव माइबो जायाखै जेबो जायाखै बेनि थाखाय जोबोद खस्थ' बिदि रायजोआनो दं जोंनि बर'फ्रा ओमफ्राय मेन खोथाया जाहैबाय बिदि न' जिथुनाखि लुनाय स्टाइल न'आव बेनि न'आव लुनानै थानाय बे बिराद खस्थ' नोंथांमोना नायफैब्ला मिथिगोन माने बिराद बोरैबा मोनगोन आरोना नायफैब्ला आं माने दाख्लैनो नायलांदोंमोन बेबायदि एफा हाब्राङाव बोरै थायो दाथ' नैबे हाब्राङा गिसिखाजोबनांगौबा न'खौ लुगोनथाय मिथिया आरोना हाब्राङाबो गाहां गाहांथार ओमफ्राय हरफ्राव बोरै ओंखारो दाथ' नोंनावथ' कारेन्टबो गैया हरफ्राव खोमसि खोमलाव बोरै ओंखारो नों मबाइलबोथ' गैया खोमा नोंनाव मबाइलबो गैया जेबो गैया हरफ्राव बोरै ओंखारो नों दा टर्स लानानै ओंखारो बिदिनो ओमफ्राय अर सर माजों लगायनो साथि बाथि दंना गैया जेबो गैया टर्सजोंनो थायो ओंखामखौ टर्सजों जायो बेफोरसो जिउ माबानो हायाखै खुन्जुबा खालामनो हायाखै ना दा बोरै खालामगोन नों मालाय बोदोंमोन ओमफ्राय हाख्लायफैबाय थायो दा बोख्लै खावनायखौलाय बोरैथो खाख्लायगासिनो बिसोर मालाय खावनाय जाहैबाय ना ओंखायनो बिसोरबो राइट्स दं लगायासै ओजों थांबा लगायनोसै माबायाव
ओजों फानबारि खाथियाव थांसिगोन खारलांसिगोन हजों हालाहैबाय हाखौ माने रायलायदों फैसाखौ हरथ'नाय जायाखै बेखौ फानलांसिगोन आरो ना बेखौ हा बिगोमानो लाखिगोन ओरैनोथ' फानलांसिगोन बेनो फानलांफिनसिगोन थ' बेबायदि आरो ना आं दा नै बारा मिथियाखैमोन आं दासो रायलाय मिथिबाय आब'आ बेयाव थालिया नों हारसिंसो ना थाहैफिनगोन ना हजों थाहैबाबोथ' हौवाया हजों फैनो मोनगोन आरो ना फैनो मोनगोन बेयाव गामियावल'सो फैनो मोना हजोंबाथ' फैनो मोनो नालाय बुथारलायनो नागिरनाय सोथारलायनो नागिरनाय एसे गिदों आरो ना दायखौबो मावना गालांबायबा ओंखायनो बेसे गिदिरमोन मोनथिस्लाबासै आंबो हर गिदिर बाहारजों ओंखारजों फैदोंमोन बिदिनखालि सानैसो जुमाय लोंबाय साथामजों एम्फौबो लादोंमोन बुरजायैनो साथाम जोङो बिलाइखौ खेबनै लायनो थांबाय आं हाजोआव खारन बिलाइ बोरैबा उन्दुसनलांदों जुमाय फेबाथाय एसे माबा नालाय मानसियाबो जागोन दे जेबो नङा थ' बेनो आरोना दे आब' बेखिनियाव थाथ'दो नङा होमबा आं न'नि भिउसखौ नै बेबायदि नायना लानाय फारसेनिफ्राय एकदम गोजौनिफ्राय बेबायदि नुयो आरोना न'खौ आरो खाथि खाला सब माने ओरै हाख्ल' न'आबो गोबाय गिजि ओमफ्राय हाब्रां हाथां गोजा होननानै ओमफ्राय नैबे न'आ बेबायदि बिराद गोजौ ओमफ्राय न'आ थिङा बेबायदिनो ओमफ्राय गाखोनांगौसो न'आव न'नि सोरगिदिं बेबायदि खनसे देखायनोसै आं नायबानो जाबाय उनथिंजाय बेबायदि लामा सेराव बेबायदि नुयो ओमफ्राय थाबायलांग्राया नैबे जेनथेन हाबलांनो हायो आरो मानसिया ओमफ्राय नैबे बेबायदि अबेहाय स्कुलालाय हाखर दङ गिसिखां आरो ना बे दै बोहैलांनानै बेबायदि नुयो न'खौ हालेवनाय माजों हालेवनाय ट्रेक्टरजों खोथियाया माजों फोनायमोन खोथियाखौलाय मोसौजों खै दांग्रिसो मोनगोनलै बेयावलाय माथो दांग्रिनैसोआनो जानाय नङा नामा दे थिगानो जादों दे सरकार माने बिसोर लेखाफ्रानो गैयाबा आब' बायदि हारसिं माइ हाबाय थायो ओमफ्राय माराखौ माजों होयो माराखौ माजों होयो नाजोबो मा माइ गायदों इयाव मा माइ गायदों बेयो बै फाथाफाथिमोन माइनि नामानो फाथाफाथि ओमफ्राय बे आरो जाङिया फिसाना जाङिया फिसासो जाङिया फिसानो नै फाथाफाथिया मा जायाखै माथो फाथाफाथिया जायासै अबे फाथाफाथियालाय बोरमा जागोन माबा फाथाफाथिनोलै माइनि नामा आं एसे देखायनोसै नोंथांमोनाबो नोंथांमोनथिं दंना गैया नायबानो जाबाय आं देखायनायनि माइनि अबस्थाखौ माइया खोलो जायाखै बेयाव होमबाबो माइनि महरखौ नायदो माबा फाथाफाथि आंथ' जायगानिबाबो मिथिफेराखिसै खोनाफेराखिसै माथो नैबेनो दा नै गैया गसायानो गैया माने जायखिजाया मोथियाव रायलायनाय खाथुमनायाव बेबायदि नुयो नै माबा फाथाफाथिना एकदम रेजेंथार माइआनो गैया नै गुदा गोजा खोमा गासिबो फाथाफाथि माइनि अबस्थाया नै दे हाबाय थादो दे होमबा थांसै जेबो नाङा थ' बेनो आब'नि जिउ लाइफ स्टाइला बेनो आरोना नोंथांमोन आं बेखिनिखौनो देखायबाय जाय भिडिअखौ नायदों माने मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे गोदान फैदोंबा साबसक्राइब खालामनानै गालांदो आरोना ओमफ्राय जोबनायाव बेनो माने जाहाथे बेबायदि बर' आइजोफोरनि बिदि माने हावरिया जाहाथे लाइफ स्टाइला एसेब्लाबो गावनि जिउ खुंनायाव एसेब्लाबो हेफाजाब मोनो बेखौनो आं नोंथांमोननो गुरै खावलायनाय जाबाय आरोना गुरै आर'ज गाबनाय जाबाय आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबखांनाय थाबाय गासैनिबो मोनसे थेंक इउ फर वाचिं